थैजासे नोंजोंनो संसार जागोन नोंनि आखायावनो थैलांगोन बे आंनि समाय मा जादों आयै माखौ दुखु जाबाय थाखो बिखियासो मिजिं आफा बिखिया जोंनि कलेजाव फरायो आयै नाथाय मा जादों दहाय आं खामानि मावखांना न'आव फैबाय थानाय समाव मिजिं बिमाया नोंनो नङा होमबा औ आब' आंनो माबाफोर खामानिमोन आहा नोंजों माबा मोनसे खामानि थागोन होननानै नों सानो नामा नोंबायदि निखावरिजों आहा मा खामानि थानांगौ बुंनायसाय मोजां गाज्रि न'आव थांनानै रायज्लायहैजागौमोन नामा आब' लामा सामा बेफोरबायदि रायज्लायोब्ला मानसिफ्रा गाज्रि सानगोन नोंजों नोंनि न'आव थांनानै रायज्लायहैनो आहा सम गैया गैजारोङै आंनि खोथाखौ खोमा होनानै खोनासं मिथिबायना आं बिखि बिमा बिखिखौ नों सिनाया जानो हागौ नाथाय नोंनि नोंसालाया मोजाङै सिनायगौ बेनिखायनो आं खोथाखौ बारा फिदिं फिदा बुंनो सानाखै नोंसोर नोंसिनि लेभेलावनो था बारा गोजौ थांनायनि सिमां दानो नों मा बुंनो सानदों आब' आं जेबोखौनो हमनो हायासै बुजिगोन आरो बुजिनांगोनबो आंनि फिसालाया जाय सिख्लाखौ मोजां मोनो बे सिख्लाखौ नोंनि फिसालाबो मोजां मोनोनो खोथाखौ आङो रिपिट खालामनाय नङा खनसेयावनो खोमा होनानै खोनासं नोंनि फिसालाखौ बुं आंनि फिसाला मोजां मोननाय सिख्लानिफ्राय गोजान जाथों नङाबा मावनानै जानो हानायखौथ' दोन गसंनानैबो थानो हानाय नङा आं आंनि फिसालानि खुसिनि थाखाय मावनो हायै जेबो गैया बेखौनो गिबि आरो जोबथा होनना साननानै ला मानोना नैथि खेब बे बाथ्राखौ बुंनो आं नोंनि खाथियाव फैनाय नङा आंनि मोखांखौ नायनानै नों बे सिख्लानिफ्राय गोजान जाफा बिसोर रां रुफा गोनां मानसि बिसोर मावनो हायै जेबो गैया मानोना जुगा रांजोंसो सोलियो जायनाव रां दं बिसिनावसो गोहो दं नों बे गोहोजों दा जुजि सोर दं आफा आंहा नोंनि अनगा नों गैयाब्ला आं गोथाङैनो गोथै जागोन नोंल' आंनि थांनानै थानायनि लामाया जागोन आयै नों दागाब आंनि थाखाय नोंनि मेगनाव मोदै फैनायखौ आं लुबैयो जागोन आयै आं हानायमानि नाजागोन आच्छा सिमां फंबाय नों निहाखौ नुदों नामा आंथ' नुवाखै आदा बिखि दिनै कलेजाव फैयाखैदां आच्छा जागोन दे नों थांदो आं दे नागिरबावसै आदा बिखि मिजिं नों बेयाव जिरायनानै हारसिं माखौ सानबाय थाखो मानो क्लास खालामजाया नेहा आंखौ अननानै हारसिं दान्दिसे सम थानो आं हारसिं थानो लुबैदों वाट मिजिं
नों दिनै साडेनलि बे बाथ्राखौ मानो बुंदों? मा जादों? खिथाया मानो? निहा प्लिज ट्राइ टु आन्डारस्टेन्ड। मिजिं, नों मा जादों? आरो बेफोरखौ मानो सोबदों? नोंनि खर'आ थिगैनो दंथ'? आंनि खर'आ थिग नङैखायनोथ' नोंखौ बुंदों आं निहा। आंखौ हारसिं थानो हो होनना। जेब्लासिम नों मा जादों आंनो खिथाया अब्लासिम आंबो नोंनि खिथु नागारा। निहा, आं सानो आं नोंनि थाखाय पारफेक्ट सेंग्रा नङा होनना। मिजिं, नों बेफोरखौ मा रोंदावलाबायदों? रोंनायनि खोथा नङा निहा, मिथिबायना? नोंनि संसारा बहा, आंनि संसारा बहा। बे बेलायाव जों सानैजोंनि मोजां मोनलायनाया जोबथा महर मोनगोन। आं सानो नों नोंनि लेभेलनि बयफ्रेन्ड नागिरना लानांगौ होननानै। नों दिनै बे बाथ्राखौ एसेबां गोरलैयै मारै बुंनो हाखो मिजिं? नों दिनैसिम मा आंखौ मोजां मोनाखैमोन नामा? बे बाथ्राखौ एसेबां गोरलैयै बुंनो हानो? बे बाथ्रानि आंनाव फिननाय गैया निहा। आंनि जिउनि लोगोखौ आंसो सायख'गोन मिजिं, गुबुना नङा। आरो आं जायखौ मोजां मोनो बेजोंसो जुलि जागोन आरो बेजोंसो संसार जागोन। मा सिरि मिजिं? आंनि थाखाय नोंनि खुगायाव रावबो गैला नामा? मोनसे खोथाखौ जेब्लायबो गोसोआव ला मिजिं, मानसिनि थैनायनि सिगां अटिपि फैया। बेनिखायनो थांनानै थासान्दि रायलायखा। क्या पता कल तुम मुझे याद करते रहो और मैं ना रहूं। आयै आं कलेजाव थांसै। दे थांदो थांबाबो दे। ओमफ्राय आयै खामानिफोर बेसेबां हगारखो नोंनि स्टाइल ना? नायलांबाय थादो नों आफा, नोंनि लामानि जेंसिया हारसिङै दोरोदलाङो ना दोरोदलाङा? माथो बेफोरसो बिमा, जिखुनु हारसिं दोरोदाबाथ' खोमोरनांगोन आयै ना मा होनो? थादो थांसै आं। दे बाबा दे थांदो। आगै सिमां, नों मिजिंखौ नुदों नामा? ओहो आब' निहा आं नुवाखैथ'। मैयाबो फैयाखैथ' कलेजावनो। माबाफोर जादों नामा? आच्छा आगै, नों दा बेलासियाव मिजिंनि न'आव थांनानै मिजिंखौ खबर लाहैनो हागोन नामा? हागोन आब' निहा, मानो हाया जानो। ओमफ्राय आंखौ सोंदों होननानै दा खोन्थादे, नङाबा रागा जोंगोन। मा जादोंथाय? दामानि मानसियानो रागा जोंलाबाय थादों। खिथायाबो मा जादोंथाय? जागोन दे आब'।
ओइ नेहा मा नेहा रायलाया मोखांखौ नायनो बाथारबाय नामा आं नोंनि मोखांखौ मानो नायनांगौ मानो रायलायनांगौ मा रिजन दं आं नोंजों रायलायनो बाराव हंकारा देहानि थाखाय मोजां नङालै नेहा बेखौ गोसोआव ला मिजिं आफा कलेजाव थांनाया माला सौफैखो नों दिनै आं दिनै कलेजाव थाङाखै आयै हामा जानायनि कलेजाव थाङालासिनो थांखो जेबो जायाखै आयै आं थांनो बानानैसो थाङाखै हामानि कलेजाव थांनो बानांगौ जाखो फरिखा खाथिफ्राव दे आयै गाबोननिफ्राय थांगोन आङो थैस मारै जालाजोबखोब्रा हामा जानोसै मा जानो माने आयै माथो लाजि फोनांजानायल' जाखोब्रा हा सोर लाजि फोनां हरलायखो बे नेहाया थिख्लाया दहाय कलेजाव रायलायबा उल्था मोखांसो जानानै थालायबावो लाजिनोखौनो हालामनां माबोरै बिदि खालामनो हाखो आंखौ हैस रागान खोमोरजोबसिगोन आं मानसिफोरखौनो हा इसिबां गोजौ गिदिर सेंग्रायालाय बे थिख्लिख्लिखौ नुनानै मानोथो इसिबां फाग्ला जाखो आफा ए कलेजाव लाजि फोनां हरजानाया थोआखैमोन आरो आंनो नोंजों लाजि फोनांजाबावनो ए बिदिखौनो लाजि फोनांनाय होनो आरो हा बिदिखौ लाजि फोनांनाय होनाबा माबायदिखौ होनबावनांगौ गायो मानसिफ्रालाय मा जालि गोजाब्रा आदा मिजिं माखौ सिन्था जिरायबाय थाखोरा दंलै फंबाय ओरैनो फै जिरायफै ओमफ्राय दासान्दि कलेजावलाय मानो थाङाखै आदा न'आव दा मानि खामानि मावलाबाय थानायखाय थाङाखै आङो ओमफ्राय निहालाय कलेजाव फैथाराखै नामा फैदों बेनो आंखौ नोंखौ खबर लानो थिनहरदों बेखायसो फैदों आङो गावखौ थिनहरदों होननानै दा खोन्था होदोंमोन ओमफ्राय नों गोसोखांगारनायखायसो दा खोन्थाबाय आङो ओमफ्राय माथो जामारदों आदा मिजिं दे फंबाय उनाव सम लाना खिथागोन आं दे आदा होमबा थाथ'दो आं थांग्रोनोसै ओमफ्राय आदा गाबोन कलेजाव थांनो थिनदोंमोन लामाया जेरैखियानो जाया मानो नाथाय थांखिया नोंल'नो आंनि रागाया जेसेबां जाया मानो नाथाय अननाया नोंनिल'नो दुखुआ जेसेबां जाया मानो नाथाय खुसिनि ओंथिया नोंल'नो नों माबोरै थानो हाखो मिजिं आंलाय माथो थानोनो हाया नांलायनाय रागा जोंलायनाया बयनिबो सोमोन्दोआव थायो आरो थानांगौबो आं आंनि गोसोखौ बुंदों बेखौ गोसोखांनायखौ खम खालामदो होनना नाथाय आंनि गोसोआ बुंदों बियो नोंनि हांसो होनना अब्ला नोङो नोंनि हांखौनो दाला होनना आं मा खालामनो निहा आंनि थासारिया गिसिनो नों बुजिनो नाजा प्लिज नों आंखौ बुजि बा दा बुजि इससे मुझे कोई फर्क नहीं पड़ता नाथाय आं जायखौ आसा खालामो बेनो आंखौ बुजियाबा गोबां दुखु मोनो दिनैबो बुंगोन आरो सम मोनबा गाबोनबो बुंगोन आंनि गोजान दाजाना जिउ गाबोन जुदि आं माबा मोनसे जायोब्ला बुं नों मा खालामगोन साननैनि जिउखौ लानानै मिथिया जे माब्लानि समाव मोदोमनिफ्राय जिउआ गलांगोन आरो माब्ला थैगोन नोंखौ मोजां मोननाया माब्रै जाया माब्ला जाया मिथिया नाथाय बेखौल' मिथिगौ नोंजोंनो जादों नोंजोंल' जागोन आरो नोंजोंनो जालांबाय थागोन जेब्लाबो नोंखौनो हास्थायगोन नोंखौनो अनगोन समाय लायो जेब्लाबो नोंजोंनो थागोन नोंखौ हेफाजाब खालामगोन समाय लायो नों माब्लाबाबो दा सानसे आं नोंखौ बावनानै थांगोन होननानै थैजासे नोंजोंनो संसार जागोन नोंनि आखायावनो थैलांगोन बे आंनि समाय सानैसोनि खुसि होनानै जिउ खोमानो सोगाबो जाय खाफाला गैखाया खाफालाव मानो बेजों लोगो मोना